दावखा बिदै आबुं सावथुनखौ आर'नाइ फिल्म प्रडाक्सन प्रेजेन्टआ फैगौ 19 आगस्तनिफ्राय सावथुन दिन्थिग्रा कमिटिनि गेजेराव हगारनानै होसिगोन। गोसो गुदुं सावथुन दिन्थिफुंग्रा कमिटिफ्रा थाबैनो 8753934314 आरो 9395083231 नम्बरनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हासिगोन। लखिमपुर जिल्लानि जाखांफुनाय आर'नाइ फिल्म प्रडाक्सन प्रेजेन्टनि प्रडिउसार अनजालु बसुमतारीनि दैदेननायाव प्रबिन मैथा बर'नि स्ट'रि स्क्रिप्ट लिरनाय आरो दिथा होनायनि गेजेरजों दिहुनजानाय आबुं सावथुन दावखा बिदैखौ फैगौ 19 आगस्तनिफ्राय रायजो राजानो दिन्थिफुंनो हानाय खाबुखौ कमिटिनो हगारनानै होसिगोन। बे दावखा बिदै आबुं सावथुना मोनसे फेस्ला आरो समाजारि सावथुन। जारें नुजोबखो फंबाय, दाख्लि माथो बिदि नङामोन। This is I am in Mister. नोंनाव बेयाव मेलेम दं ना गैया मेलेम? दावखा बिदै सावथुनाव गाहायै मोगथां, जोनमनि, मेन्डेला, दांखो लोदो, दैमु, गावरेमा, प्रबिन मैथा, बिरमला, जेंगाव आरो गोबां महरगिरिफोरा बाव खालामदों। This is I am in Mister. नोंनाव बेयाव मेलेम दं ना गैया मेलेम? लखिमपुर जिल्लानि बगिन्दि बर' साहित्य भवनाव दावखा बिदै आबुं सावथुनखौ 19 आगस्त खालारखालि गिबि खेब दिन्थिफुंनाय जासिगोन। चाइना हो, आमेरिका फो। गोबाव समनिफ्रायनो नायनो गोसो जानानै थानाय सुबुंफोरा बै सानखालि थांनानै नायहैनो हागोन। लोगोसे दिन्थिफुं आफाद कमिटिफोरा दावखा बिदै आबुं सावथुनखौ दिन्थिफुंनो थाखाय गोसो जानानै दङब्ला फोनांजाब खालामनो हासिगोन। दासिम फोनांजाब खालामनाया सोलिगासिनो दं। चाइना हो, आमेरिका फो। इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि एक्सेन्ज। बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल, बाजाज सिटीनि मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलनि बाइकखौ आरसि आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसो बायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लोगोसे एक्सेन्जआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंसे हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9395303476 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।